Good evening guys. आं नै दिनै नै ओरैहाय मादैखौ लोगो मोनदों. dongra मा गामि होनदोंमोनलाय मादै? dongra mashkuti. dongra mashkutiनिफ्राय मादैनि नामा मा नाममोनलाय? मिनुति राभा बिनि नामा. खिन्थु मादैया मोनसे प्रब्लेम जादों बेखौ आं दायो माने भिडिअ खालामनानै एसे शेयार खालामनो नागिरदों आरो नोंथांमोना जेसेबां हायो बे रियेल काहानि आरो दै मादैनि रियेल काहानिखौ बेवहाय देखायनो हागोन आरो बेखौ दायो आं इउटिउबाव आगारगोन. नोंथांमोना नायनानै जेसेबां हायो नैबे इउटिउब चेनेलखौहाय शेयार खालामनानै हो आरो साबस्क्राइब खालामनानै हो. दे दायो आं मादैनाव सोंसै ओरै मोखांखौ नायनो मादै ओरै नै मादैना माने नै बहाय बेयो बुस्थुआ ओरै एसे स्रां जानाय थिं नायलाय नै बे बुस्थुआ गासिबो जोरसो नै जोर माने जोर गलायलायनै सिरिलायबावदोंसो नै गोरान बिराद गोरान आरो सायो आरो ओंखारबोबाय थायो बे बुस्थुआ माने सिरिबाय थायो आरो ना माने गबाय थायो. थ' आं दिनै बिसेखिनिखौसो नुबाय खिन्थु बिनि सिगां जानायखौ मादैया दायो खिथासिगोन आरो मा मा काहानि जादोंमोन. नोंथांमोना रायजोफ्रा एसे खोनासंनानै शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होदो नैबे आंनि इउटिउब चेनेलखौहाय. देलाय दायो मादैया एसे स्टार्ट खालामदो मा मा जानायमोन. औ बैयाव आं जात्रा बेखौ खिथानोसै दे. औ दे बैयाव दुखान होनायमोन आरो आं. ओमफ्राय दा दुखान होनायावनो बे मुलिखौबो फबबाय आरो दागनि फबदों आरो दाना ओरै साहा मोखां जानानै आं दुखान होनायमोन नालाय दा आथिं आखायावबो नै इसे गोसोम जायो आरो आथिङावहाय. आदसा दा दंना गैया? दङ ओंखारबाय थायो. दाबो गोसोम दं? गोसोम गेजेराव गोसोम ओंखारो. दाथ' गैथ'वा. औ ओंखारो ओंखारो गोसोम दाब्लाब दाब्लाब ओमफ्राय मस्थ' हा ओंखारोमोन हाद्रि ओंखारो आथिंनिफ्राय आथिंथिंबो ओंखारोमोन ओमफ्राय मोदोमावबो ओंखारोमोन हाद्रि फुरा. औ आरो नों खोनासंथा दे बे बिखुंथिं एम्फौ सुमुनि खोमोना मानखावबाथाय गस्ला सिथाबजोबोमोन. मानबा माने मोदोमनिफ्राय एम्फौ सुमु खोमोन ओंखारोमोन आरो. औ बे मानदोंबाथाय मोदोमा मानखावजोबदोंबाथाय ओमफ्राय एम्फौ सिथाबजोबसिगोन दुगैनो गहाखौबा मोनसिगोन. ओमफ्राय बियो बिदिनो जाब्लेबाय थाबाय. उनाव बारा जालांबाय ओमफ्राय मान बावलिहैनो जालांबाय नोङो. औ ओमफ्राय बै आर'ज खामग्रायाव लांबाय आर'ज खालामग्रायाव लांबाय आरो नोंखौ. ओमफ्राय बियो आर'ज खामग्राया खिथाबाय एम्फौ सुमुखौनो होजोबदों बेनो होननानै जोर होदों प्लास्टिकनि माबा होदों जि बियो बुंदों बियो ओंखारजोब्बाय. माने सानफ्रोमबो ओंखारो मा टाइमाव जायो बियो? सानाव मोनायाव बारा ओंखारो. मोनायाव बारा ओंखारोना? ओमफ्राय मोनायाव ओंखारना थाजोबो बेथ' बे मोदोमाव ओंखारग्रोजोब्बाय. ओमफ्राय दाना नैबे ससेनिफ्राय सिमेन्ट खुन्थानि खुन्था दुफुस अन्थायाव नांलायो नङा बेबायदि गोदोर ओंखारो. गुग्लायहां ओंखारबोजोबो. दाबो नै आथिङाव दङ नै गोसोमानो दङ नै. ओंखारजाया. ओमफ्राय बिदिनो आथिङा गोदोर जाबाय. गोदोर जाना बुख्रुमजोब्बाय थाबायनो हायि जाबाय. बिदि जाबाय थाबाय आरो. आदसा ओमफ्राय दा बोसोरा बेयाव दुखान होनाय बोसोरनि खै बोसोरनिफ्राय जादों? 8 बोसोर जाबाय. दायो 8 बोसोर जाबाय. ओमफ्राय दा आं न'आव थानो हाया गामियाव थानो हाया. बारियावबो गावनि गय बारियाव न' बिथायाव हाबनो हाया. न' बिथायाव हाबबानो गिनाया गुलुब जायो. ओमफ्राय आर'जनि दै लायनानै न'आव साजोबनानै बे गिनाया एसे बारियाव हाबनो हाखाया. आदसा नोंनाव माबा आसुगुरबो ओंखारो होनदोंमोन नामा? आसुगुरबो ओंखारोमोन. मानसिनि आसुगुर मोदोमाव ओंखारो मोखाङाव माबा दुलुर मा बेलाय? सोरगिदिं गुल आरो मा खुन्दुं आरो खुन्दुङाबो गुफुर. आदसा नैबे दागिया ओरैजालाय नों ओरैजालाय बे दागिया माने बेसेबां टाइमजों लावनबोयो बेलाय? बियो सानसेयावनो लावनो ना साननैयाव लावनो? मालाबा फुङाव मोनाव गनाया बख'बाला मालाबा सानसे थायो आरो मोनाव ओंखारफिनो. गोलाव जायो? औ थुख्रांबोयो ओमफ्राय बख'बाथाय थैया ओंखारसिगोन. गन बायदि? औ बारा गुलुबबो ओंखारबोआ.
आसा आसिगुरा मा टाइमाव ओंखारोमोन आसिगुरा मानसिफोरा नुजोबो ओंखारनायखौ कुनु खाथियाव थानायफोराबो नुयो बेलेगफोरनोथ' आं खिथाया नोंगौ दिन्दां थायो नामा बेवहाय दिन्दां जायो नामा बियो माबायाथ' ओरै बै नेपाला जेरै फुजा होयो होबाला खुन्दुङा ओरै खुन्दुङानो ओंखारना थाजोबो खुन्दुङानो ओंखारना थाजोबो खाफालावहाय बख'जोबोमोन आं आयौ खुन्दुंखौ बख'नो मोनथारो आरो ना गोलाव आरो खेनायदोंआबो गोलाव खेनायदोंबो गबावो खेनायदोंबो गबावोमोन बाबा इसोर मा गनो गोसो बेयाव प्लास्टिकबो गबावो प्लास्टिक बै गोसोमा दलद जिनद्रे होनो जायो ओरै ओंखारना थाफायसिगोन आरो बेखौ बोख्लाबबा बियो गारि जाला ओमफ्राय थाला गुसिगोन आरो बबे मोनसेखौ बोख्लाबना गारजोबनो जायो बेथ' थाबायनो हायामोन आरो ना दायो माबोरै हामखो दाथ' बहुद मोजाङाव फैबाय गावनि आर'ज माबादों बहुतखिनि मोजां जाबाय आरो ना थ' मादै थ' बिसिखिनियावनो दोनथ'नाय जाबाय दा आं दायो बेखौहाय इउटुब चेनेलाव आगारसिगोन नोंथांनि काहानिखौ मानसिफ्रा नुगोन दायो दै थ' बेसिखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बहुत धन्यबाद दै मादै थेंक इउ